ওলাব বহুত ওলাব বহুতে বিশ্বাস কৰা নাছিল আমি আগতেই কৈছিলোঁ কিন্তু এটা প্ৰমাণ ওলাই আছে তেখেতসকলে 10খন কলেজ হোৱা বুলি ক'লে ইমান মানুহক বুৰ্বক খজালে বোমা ফুটাইছিলে নহয় না আপোনালোকে পাইছিল চাগে আমি নিজে দেখা নাছিল দেই এবাৰতো দিলে চৰকাৰো হ'ল তেখেতসকলৰ বিচাৰা মতে আজিলৈকে কিয় নহয় এইটোই আছে কথা আৰু কি দিব লাগে ৰাইজে তেখেতসকলক বহুত দিলে এমপি বিচাৰিছে এমপিও দিলে কিন্তু এমপি হোৱাৰ পিছত চৰকাৰ হোৱাৰ পিছত একোত ইমপ্লিমেন্ট কৰিব নোৱাৰে এইটো আচৰিত কথা এই যিবিলাক টেক্স উঠে সেই টেক্স বিলাক যেনেকে ট্ৰান্সপোৰ্ট টেক্স যেনেকে ফৰেষ্ট টেক্স এই ৰেভিনিউ বিলাকৰ পইচাটো এই অটোনমাস কাউন্সিল বিলাকক নিদিয়ে গতিকে অটোনমাস কাউন্সিল বিলাকক সম্পূৰ্ণৰূপে স্বতন্ত্ৰ ব্যৱস্থা কৰি দিবৰ কাৰণে দাবী আজি মই ৰাজ্যপালৰ ভাষণৰ মাজতে এই দাবী উত্থাপন কৰিছো এই তিনিটা মূল দাবী আপোনালোকে জানি আচৰিত হ'ব যে বিটিআৰত আজি বিটিআৰ এছেম্বলিত ইয়াতে অধিৱেশন পাতিছে অসম বিধানসভাৰ অথচ ৰাজ্যপালৰ ভাষণত বিটিআৰ চুক্তি কিমান কাৰ্যকৰীকৰণ কৰা হ'ল তাৰ কোনো বিৱৰণ নাই কেনেকৈ বড়োসকলক ঠগি আছে বড়োসকলক কেনেকৈ ঠগি আছে কেন্দ্ৰীয় চৰকাৰ আৰু ৰাজ্য চৰকাৰে কেনেকৈ বড়োসকলক ঠগি আছে আজি ৰাজ্যপালৰ ভাষণটো আপোনালোকে পঢ়িলে এই কথা জানিবলৈ পাব जों दिनै मा नुखो रायजोफोर नोंथांमोना बेखौ एसे बुजिनो नाजा बे 60-40 आ जोबोद इम्पर्टेन्ट जोंनि थाखाय 60-40 बिथाङा जे बुंदों बे जोंनि थाखाय गोबां साननो गोनां बिसय अब्ला दिनै बिथाङा बिटिसिआव दावबायफैनाया जोंनि 40% नि थाखाय नङा बिथाङा 60% नि सिन्था खालामनानैसो दिनै एकर्डनि उनाव 5 बोसोरा जोबबायना रायजोफोर दिनै UPPL पार्टी BJP एलायन्स हिसाबै दिनै बिथांमोननो मा नांबावगौ MLAs फोर दङ MCLAs फोर दङ गभर्नमेन्ट दङ बिटिआरआवहाय स्टेटआव सापर्टिं गभर्नमेन्ट दङ जेतु स्टेटजों एलायन्स BJPजों एलायन्स दिनै दिल्लीआवहाय दिनै पार्लियामेन्टआव रिप्रेजेन्टेटिभ दङ दिनै MP दङ राज्य सभानि लक सभानि अब्ला दिनै 5 बोसोराव बिथांमोना एकर्डनि मानो मोनसेबो खामानि मावफुंनो हायाखै साननो गोनां रायजोफोर दिनै सावरायगोन नैबे भिडिअनि गेजेरजों माखासे खोथा मैया गिबि मन्थ्रि बिथां बुंलांनाय माखासे खोथानि सायाव लोगोसेनो अखिल गगया मा गोनां बाथ्रा बुंदों आरो रबिराम नार्जारि सारा मा गोनां बाथ्रा बुंदों नैबे भिडिअनि गेजेरजों गुबुन मोनसे साइडआवहाय फैदों दिनै बिजनीआवहाय दा बेनिफ्राय नोंथांमोननो माखासे इनफरमेसन होनो होननानै सानदों आङो थारैनो UPPL सरकार बा प्रमद बर' दैदेननाय सरकारा आसलते रायजो राजाफोरखौहाय माबायदि साननानै लाखो एथ' जाम्बा सानबाय नामा आरो रायजो राजाफोराबो माबोरै एसेबां लोरबां जाखो बा माबोरै एसेबां माने साननो रोङि जाखो दिनै 5 बोसोरा जोबबाय मोनसे थामथि हिस्ट्रिक मोनसे एकर्ड जालांबाय थेवब्लाबो रायजो राजाफोरा सांग्रां गैया जे दिनै एकर्डजोंहाय थौआव फैनानै सरकार दानायजों दिनै रायजो राजाफ्रा जेसेबां मोननांगौमोन जेसेबां खामानि जानांगौमोन बेवहाय दिनै गासिबो थगायनायल' दिनै नुगासिनो दङ दिनै गासिबो खोथाया सोराङाव फैगासिनो दं बिदिनो मोनफा मोनफा बिथांमोना खुगाजों मावगासिनो जागासिनो होननायजों लोगोसे दिनै माबायदि मावदों खुगाजों बुंनायाबो दिनै नंखायसो माने प्रमान जागासिनो दङ दिनैनि दिनावहाय नोंथांमोना नायोब्ला थारैनो स्टेट गभर्नमेन्टनि माखासे अनसुंथाइ बा स्टेट गभर्नमेन्टनि माखासे पेकेजफोरजों स्टेट गभर्नमेन्टनि स्किमजों जाखिनि खामानि जादों बिटिआरआवहाय बेल'सो बेनि अनगा दिनै जोङो नुवाखै जे बिथाङा माखासे बायदिसिना मिशन भिजननि बाथ्रा बुंनाय दा माबे मोनसे खामानिखौ मावदों नंमारगौ खोथाया जुदि साननो थाङोब्ला दिनै जाखिनि खामानि नोंथांमोना नुदों बे स्टेटनि फारसे स्किम हमनाय नाथाय जोंनि बिटिआरआ मा मावखो मैया जितु स्पष्ट मोनसे जों बाथ्राखौ नुबाय हेमन्त बिश्व शर्मा सार चिफ मिनिस्टार बिथांनि खुगाजोंनो जोङो रोखा फोरमान मोनबाय जे थांनाय हाग्रामा सरकारनि समावहाय 10था गासै 14 कलेज प्रभिन्सियेलाइज जादोंमोन नाथाय बमा गावसोलायनाय रंजानाय माखासे जोङो नुदों थासारि प्रमद बर' सरकार आरो बिथांमोननि दैदेननायाव जे बिथांमोननि EMफोरा होनसोलायदोंमोन रायजो राजाफोरखौ ओरैबायदि माने थगायबाय दिनैसिम कलेज प्रभिन्सियेलाइज जाबाय होननानै एपइन्टमेन्टबो होयो थाङै थुङै दिनै सोराङाव फैबाय बाजेट सेसननि जे जालांबाय मैया अपेनिं
बेजोंहाय स्पष्ट जाबाय जे कलेज प्रभिन्सियेलाइज दिनैसिम मोनसेबो जायाखै नैबे सरखार थासान्दि। अब्ला नायदो रायजो राजाफोरखौ बबे लेभेलसिम थगायबावगोन, ओरैबायदि थगायगोन। आं अलरेडि दाख्लैबो मोनसे भिडिअ होदोंमोन जे सासे गोरों मानसिया थगायनो आखायाव लायोब्ला अब्ला माबायदि जोङो परिस्थिति नुबावो। आसुरित। दा गोबांथार बाथ्रा बुंनो सानाखै आं। मैया रबिराम नार्जारी सार बिथाङाबो बे 6.3 दफानि बिटिआर सुक्तियाव जे लेटडाउन जानाय जे माखासे क्लजफोर दङ, बेयाव लिरजानाय जिनिसखौ जेनेरेल हिसाबै लायालासिनो बेखौ मोनसे स्पेशल स्टेटास होनानैहाय जुदि बे दफाफोरखौ मावफुंनायमोनब्ला हयथ' बे 10टा कलेजा प्रभिन्सियेलाइज जागौमोन। नाथाय बियो जायाखै। थेवब्लाबो बिथांमोना खुगाजों थगायनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव दल दामदों जे जाबाय होननानै। बेनिख्रुइ आरो लासिंसिं बाथ्रा, सासे माहारियारि आफादनि आफादगिरि बारग' जाथिखौ लानानै डिभाइड आसाम 50-50 होग्रा स्ल'गान होनानै जांख्रिथायारि मोनसे सेन्टिमेन्टखौ फोजाखांनानै दिनै सिरि दलदब गारना दोननाया बे थारैनो जोंनि थाखाय गनायथावना लिडारना। दिनै बिथांनि दैदेननायाव जोङो बबेबा हाखरावसो गाब्र'नो थांगासिनो नामा? दिनै बिटिसिनि 6 शिड्युल आरो बिटिआर एग्रिमेन्टजों जि रिमडिफाइड जि 6 शिड्युल गोबां फारागथि दङ। बेखौबो रबिराम नार्जारी सारजों लोगोसे अखिल गगৈ बिथांमोना बाजेट सेसनाव रोखायै बिथांमोना बुंलांदों। 6 शिड्युला माखौ बुङो बे खोथाखौबो अखिल गगৈ बिथाङा बुंलांदों। दिनै 6 शिड्युलखौ लानानै जोंखौ स्टेट गभर्नमेन्टआ नाख्रेबनो नासयनो नाजादों नामा? बेफोर खोथायाबो मैया सोराङाव फैदों। नाथाय बेवहाय जों नुदों जे स्टेटआ जोंनि फारसे ओरैबायदि इन्टारेस्टेड। मानगोनां CEM बिथाङानो बुंदों जे बिटिआरआ जोबोद क्रिटिकेल। बिटिआरआवहाय खुगाजों बुंनाया सहज बाथ्रा नङा। नाथाय बिथाङा बे खोथाखौ स्पष्टयै बुंनो हायासै जे 6 शिड्युला प्लेन्स ट्राइबेल हिसाबै जोङो बेसेबां जिउ बोलि गारनानै बेखिनिखौ जों मोनदोंमोन। दा बेवहाय थेवब्लाबो बिथाङा अना बर'फोरनि 60%, ट्राइबेल्सफोरनि 40%खौ लाना रुजुबाय थायो। अब्ला जोंनि सेक्रिफाइस खालामनाया दिनै जोङो जुदि गासिबखौबो कमप्रमाइज खालामनांगौबा, दिनै जोङो जाखिनि डेभेलपमेन्ट, जाखिनि जौगानायनि खामानि बिथिङावहाय CEM बिथांनि बायदिब्ला समानै 50-50 जानांगौ। नाथाय जोंनि सेक्रिफाइस खालामनायनि जोङो एसे जितु सुक्ति खालामदों बेनि स्पेशल स्टेटास जोंहा मोननांगौ ना मोननाङा, रायजो नोंथांमोननि सायाव बेखौ हगारना दोनबाय। बे जाबाय अखिल गगৈ बिथाङा मोनसे गोख्रों मैया मोनसे बिबुंथि होदों बाजेट सेसनाव जे अपेनिंआव जे 6 शिड्युलनि बिखय दिनै सावरायनो गोनां। दिनै जोङो 6 शिड्युलखौहाय मोनथिनो गोनां जे 6 शिड्युला मा। एक्चुअलि 6 शिड्युला बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला कनस्टिटिउसननि सिङावनो मोनसे कनस्टिटिउसन, संबिधाननि सिङाव आरो मोनसे मिनि संबिधान होननानै बिथाङा फोरमायो। दा बे मा बुंनाय जाखो? माने जेरैहाय जोङो आसाम स्टेटआव दङ, जोङो स्टेटनि सिङावनो जोंनि मोनसे जे काउन्सिल दङ, बे एखे सेम सिस्टेमावनो सोलियो, जायखौ बिथाङा स्टेट उइदिन दा स्टेट होननानै फोरमायो। दा रबिराम नार्जारी सार बुंनाय बायदि जे 2003 सननि 6 शिड्युल आरो 2020 सननि एकर्डनि उनाव जे 6 शिड्युल, बेवहाय मडिफिकेसन खालामनायनि गेजेरजों, एमेन्डमेन्ट खालामनायनि गेजेरजों आरोबाव 2003आव जों जाखिनि 6 शिड्युल हिसाबै मर्यादा मोनदोंमोन, बेयो बहाबा नङा बहाबा दिनै माबा मोनसे अभाब जाफैगोन नामा? जिहेतु बिथाङा आरो मोनसे खोथा फोरमायबावदों, बेजोंनो रिलेटेड एग्जाम्पल हिसाबै CEMनि पावारखौहाय, स्टेटासखौहाय सासे केबिनेट मिनिस्टारजों एखे स्टेटास होनानै जुदि बिटिसि एकर्डनि गेजेरजों लेट डाउन माखासे जे बेवहाय क्लजफोर दङ बेनि गेजेरजों बेखौ होदोंमोन। आरो एक्जिस्टिं जिमाननाखि बिटिसिनि EMफोर दङ बिथांमोना स्टेट मिनिस्टारजों समान स्टेटास मोननो गोनांमोन बा मोनबोदोंमोन 2003 सननि बिटिसि एकर्डनि समनिफ्राय। दा फैयै फैनानै 2020 सननि एकर्डनि उनावहाय मानोथो CEMनि पावार एन्ड फांसन्स बा बिथांनि स्टेटासखौहाय एबलिश खालामफिननानै आरो मोनसे गोदान अर्डार दिहुनफिनो जाहाथे बे स्टेटासा एखे थाफिनो। अब्ला डेपुटि CEMनि बेलायावहाय, EMनि बेलायावहाय मानो बेखौ लाबोफिननो हादिया? दिनै EM बा डेपुटि CEMफोरनि स्टेटासा मा बेखौ जों रावबो मोनथिया।
बेफोरबायदि दा बिथांमोना बुंदों एकर्डनि थ्रुयै जे बेवहाय माखासे दफाफोर दङ बे दफायाव लिरनाय दङमोन आं एक्जेक्टलि गोसोआव गैला बाट सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला बेबायदिनो जे केबिनेट मिनिस्ट्रिजों समान स्टेटास आरो मिनिस्टारफोरजों समान स्टेटास बेबायदि लिरनाय दङमोन नाथाय जों बेखौ जानाय नुवाखै अब्ला प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्राखौ बुङोब्ला 10था कलेजनि प्रभिन्सियेलाइजेसनखौ बिथांमोना जे बुंथिबाय थादोंमोन रबिराम नार्जारि सारा बुंबावदों 6.3 मुथे बेखौ एज आ जेनेरेल ट्रिट खालामनाङा नाथाय एकर्डआव जितु बियो लेट डाउन बा बेवहाय जे रोखा लिरनाय दङ बे मुथे दिनै कलेजफोराहाय गुबुनजों सरजाबा लाबासिनो बिटिसि बा बिटिआर ओनसोलनि जाखिनि कलेजेस दङ बेयो 6.3 दफा मुथे दिनै प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन नाथाय बे जायासै बाजेट सेसनाव जितु जोङो स्पष्ट गिबि मन्थ्रि बिथांनि खुगानिफ्रायनो खोनाबाय जे दिनै बिटिआरआव 10था कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय लोगो लोगो बिटिआर एकर्डआव जे लिरनाय दङ बे मुथे थाङोब्ला अबा सनितपुर अबा दरंआवहाय अबेबा बिश्वनाथफोरावहाय अबेबा बेबायदि मोनसे एग्जाम्पल होनानै दावराव दावसि जागोन कर्ट केस जागोन बायदिसिना बिथाङा बुंदों नाथाय एकर्डआव जे बेखौ लिरदों एकर्डआव जे बेखौ बुंदों रादाय होदों सेन्टार स्टेट बयबो सुक्तिखारि बिथांमोनजों लोगोसे सावरायनायनि गेजेरजों बे मोनसे एग्रिमेन्ट जादों जितु बेवहाय बिथांमोना मानो डिले खालामदों दिनै बिथाङा 60-40नि बाथ्रा बुंदों गिबि मन्थ्रि बिथाङा जे दिनै बिटिआरआ जोबोद कमप्लिकेटेड नंगौ कमप्लिकेटेड प्लेन्स ट्राइब हिसाबै जोङो 6 शिड्युल हिसाबै जे जों बे मर्यादाखौ संबिधानिक दिनै गोबां आन्दलननि गेजेरजों खस्थ'नि गेजेरजों बेखौ मोनबोदों दिनै बेवहाय 60-40नि बाथ्रा बिथाङा रायखाङोब्ला अब्ला दिनै बिथाङा बिटिसिआव दावबायफैनाया जोंनि 40%नि थाखाय नङा बिथाङा 60%नि सिन्था खालामनानैसो दिनै 60%नि मटिभजोंसो बिथाङा दिनै बिटिसिआवहाय फैगासिनो दङ सुलु लागासिनो दङ नाथाय बे फान्दोआव जोंनि रिजनेल पार्टि मोननैबो दोलोखौ बुंबाय बिथांमोना गाब्र'गासिनो दङ दिनै प्रमद बर' सार बिथाङाबो हमस' हायाखै हमदां हायाखै जितु बिथाङाबो दिनै पलिटिक्सआव जोबोद गोदान जायनि जाहोनाव दिनै बिथांखौ नुदों गोबां बाथ्रायावनो कमप्रमाइज खालामलायनाय बुजिस' हायाखै दिनै बिथांजों एलायन्स खालामनाय जाहोनाबो बेनो जे बिथाङा पलिटिक्सआव गोदान जिहेतु बिथांजोंहाय माखासे खोथाफोरखौ माखासे बिथिङाव जोङो कमप्रमाइज खालामनायावहाय हेफाजाब मोनगोन जायनि जाहोनाव दिनै स्टेटआ इउपिपिएल पार्टिनि फारसे इन्टारेस्टेड बेलाफारसेथिं बिपिएफ पार्टिया 2003 सननिफ्रायनो 2019 सनसिम बिथांमोना मेचिउर्ड जाबाय बिथांमोना मिन्थिबाय आयदाफोरखौ मोनजोब्बाय जायनि जाहोनाव बिजेपिया गिदों जे जोङो बे अपरचुनिटिखौहाय बे एग्रिमेन्ट बे एकर्डनि अपरचुनिटिखौ जोङो मालाबाबो हगारनो हानाय नङा जायनि जाहोनाव दिनै असंबिधानिक मेजरिटि पार्टिजों एलायन्स जायालाबासिनो बिथांमोना जे बेवहाय हर्स ट्रेडिंनि गेम गेलेनानै दिनै सरकारखौ दाबाय 5 बोसोरा दिनै आबुं जालांबाय नाथाय जों दिनै मा मोनखो जों दिनै मा नुखो रायजोफोर नोंथांमोना बेखौ एसे बुजिनो नाजा बे 60-40आ जोबोद इम्पर्टेन्ट जोंनि थाखाय 60-40 बिथाङा जे बुंदों बे जोंनि थाखाय गोबां साननो गोनां बिसय दिनै बिथाङा बेखौ बाजेट सेसनाव मिनिनानै गुरैयै बुंदोंब्लाबो बेनि सिङाव गोबां रहस्य दङ दिनै बिथाङा 60%नि सेन्टिमेन्टखौ लानानै गोबां बाथ्रा बुंलांबाय गुरैयैनो बुंलांबाय नाथाय बेखौ सोरबाया हमदांना मोनदों सोरबाया हमदांना मोनाखै माखासे खोथाया जोबोद बाख्नायथावना नाथाय किसुमान खोथाखौ जोङो हमदांनानै मोनो जे बिथाङा इन्टेन्सनेलि 60-40खौहाय मोनसे पइन्ट अफ भिउ खालामनानै बे खोथाखौ बाजेट सेसनावहाय दिहुनदों कमप्लिकेट होननानै बिटिआरखौ जे बेवहाय सावरायनांगौआ गोरलै नङा गोबां बाथ्रा बुंनो सानाखै गोबां एनालाइसिस खालामग्रा गोरों व्यक्तिफोर दङ आंनि सानसनायाव आंनि बुजिनायाव आं जाखिनि मोनदांदों आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामदों आरो गिबि मन्थ्रि बिथाङा मा बुंनायमोन बे अलरेडि गोबांथार पर्टेलफोराव दङ आं बिथांनि बिबुंथिखौ आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय होनो सानाखै भिडिअआ जोबोद गोलाव जालांगोन नोंथांमोना नायनो हागोन आं डेसक्रिपसनाव लिंकबो होना दोनगोन
लोगोसेनो उकिल गगৈ बिथाङा जाखिनि बुंलांदों बेखौबो नोंथांमोना लिंकआव पर्टेलफोराव सार्च खालामबा मोनगोन नाथाय बे भिडिअनि गेजेरजों चरन बर' सार बिथां बुंनाय फंनैसो बिबुंथिखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों होलांगोन लोगो मसिगोन थामजों नेक्स्ट भिडिअ स्टे टिउन बाय ওলাব বহুত ওলাব বহুতে বিশ্বাস কৰা নাছিল আমি আগতেই কৈছিলোঁ কিন্তু এটা এটা প্ৰমাণ ওলাই আছে তেখেতসকলে 10খন কলেজ হোৱা বুলি ক'লে ইমান মানুহক বুৰ্বক সজালে বোমা ফুটাইছিলে নহয় না আপোনালোকে পাইছিল চাগে আমি নিজে দেখা নাছিল দেই আমি মিডিয়াতে দেখিছিলোঁ 10খন কলেজত আমি বোমা ফুটোৱা পাৰ্টি খোৱা আমি এইবিলাক দেখা পাইছিলোঁ কিন্তু আজি কি হ'ল এইবিলাক তেখেতসকলে চুক্তিৰ দ্বাৰা মানে কিছুমান ভেঞ্চাৰ ইনষ্টিটিউটক তেখেতসকলে চৰকাৰীকৰণ কৰিব বুলি কৈ চুক্তিৰ দ্বাৰা আৰু এইখিনি তেখেতসকলে প্ৰমাণ হিচাপে 10খন কৰিছিল এইটো মিছা আৰু এতিয়া মই শুনি আছোঁ আৰু বহুত মানে হাই স্কুল এমই স্কুল এলপি স্কুলৰ নাম লিষ্ট লৈ থকা ভেৰিফিকেশ্যন কৰি থকা আমি শুনিছোঁ মইতো কম এইবিলাকো চব মিছাই হ'ব তো বহুত তেনেকুৱা আছে কিন্তু তথ্যত ওলাইছে মোৰ ভাল লাগিছে হাগ্ৰামা মৈলে ডাঙৰীয়াৰ দিনত এবাৰত 10টা আৰু এবাৰত 4খন না টোটেল 14খন মহাবিদ্যালয় প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰিছিল কিন্তু তেখেতসকলে যি ধৰণে মানে এতিয়া বৰ্তমান ডুপ্লিকেট কাম কৰি যেনেকুৱা ঢোল বজাইছিল আমাৰ দিনত কিন্তু হাগ্ৰামা ডাঙৰীয়াৰ দিনত 14খন কলেজ প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰাৰ ভিতৰতো তেনেকুৱা ঢোল আমি বম তেনেকুৱা ফুটা নাছিলে বজোৱা নাছিলে সেইটো আৰু তেনেকুৱা মিথ্যাচাৰ এটাৰ পিছত এটা ওলাই থাকিব আৰু বহুত আছে ওলাবৰ কাৰণে 25তো তেখেতৰ চেহেৰা চালেইতো গম পায় তেখেতৰ চেহেৰা চালে গম পায় তেখেতে কোনো সাহসত মানে কথা কোৱাৰ চেহেৰা মই দেখা নাপাওঁ তেখেতে ক'ব লাগে কয় মানে তেখেতৰ অন্তৰত যে বুজি পাইছে এইটো এটা আন্দাজ আৰু তেখেতে কোনো এটা বস্তু সাহসত ক'ব নোৱাৰে আজি চা তেখেতসকলে একৰটো দহাই লৈয়ে তেখেতসকলে আহিছিলে শাসনত বা ৰাজনীতিত আহিছিল কিন্তু এতিয়া একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যন চাওক আপোনালোকে 5 বছৰ হৈ গ'ল কোনো এটা তেখেতসকলে ইমপ্লিমেণ্ট কৰিব পৰা নাই তেখেতসকলে ৰৌতা বাকীকে কিমান আশা দিছিল ইয়াত বোলে অৰ্গেনিক ইউনিভাৰ্চিটি হ'ব ইয়াত বোলে NIT হ'ব ইয়াত বোলে স্পৰ্টছ একাডেমি হ'ব ওদালগুৰিত বোলে ট্ৰাইবেল ইউনিভাৰ্চিটি কেম্পাছ হ'ব এটাতো দেখিব লাগিছিল না সময় লয় বাৰু কিন্তু এতিয়া কিমান 5 বছৰ কমপ্লিট হৈ পেলাই আকৌ 2-3 মাহ চলি আছে কিন্তু একতো হোৱা দেখা নাই আমি তো কিমান মানুহক ঠগাব বা মানুহনো কিমান বিশ্বাস কৰিব আৰু তেখেতসকলে কৈ আছিলে যোৱাবাৰ MP ইলেকশ্যনত যে এইবাৰ আকৌ আমাক ভোট দিয়ক একৰ্ড ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ স্বাৰ্থত ভোটটো দিলে চৰকাৰো হ'ল তেখেতসকলৰ বিচাৰা মতে আজিলৈকে কিয় নহয় এইটোৱে আচৰিত কথা আৰু কি দিব লাগে ৰাইজে তেখেতসকলক বহুত দিলে MP বিচাৰিছে MPও দিলে কিন্তু MP হোৱাৰ পিছত চৰকাৰ হোৱাৰ পিছত একৰ্ড ইমপ্লিমেণ্ট কৰিব নোৱাৰে এইটো আচৰিত কথা তেখেতসকলে কয় যে হাগ্ৰামাৰ ভিজন নাই ডিজাইন নাই মিছন নাই কিন্তু হাগ্ৰামাৰ এতিয়া যদি 15 বছৰ তেখেতসকলৰ হাগ্ৰামাৰ যি চৰকাৰ এইটো গ্ৰাফ আঁকি চাওকচোন হাগ্ৰামা মহিলাৰ এই গ্ৰাফটো সদায় তলৰ পৰা ওপৰতে গৈ আছিলে কিন্তু প্ৰমোদ বড়োৰ গ্ৰাফটো চাব এতিয়া ক'ত পাৰিছে তেখেতে কি কাম কৰিব পাৰিছে কি ডিজাইনৰ কাম কৰিছে ডিজাইন আছে বোলে তেখেতৰ কোনো এটা ভাল ৰাস্তা তেখেতে ইয়াত দেখাব নোৱাৰে দলং এখন দেখাব নোৱাৰে ওদালগুৰি জিলাত মই প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া বনোৱা মই আজিলৈকে দলং এখন দেখা নাই ওদালগুৰি জিলাত আপোনালোকে পাইছে নেকি মই নাজানো দেই পাইছে জানো আপোনালোকে BTC চৰকাৰৰ পৰা দলং এখন বনোৱা মই দেখা নাই সৰু সৰু CC ব্লক ৰাস্তা বনাইছে এইটো তেখেতসকলৰ BTCৰ পইচা নহয় এইটো অসম চৰকাৰৰ পৰা কি এইটো গুডউইল স্কিম বুলি কৈ পেলাই বনাইছে কিন্তু হাগ্ৰামাৰ দিনত চাবচোন আপোনালোকে কেইখন দলং বনাইছিল কেইখন ডাঙৰ ৰাস্তা বনাইছিল আপোনালোকে এতিয়া